एक दंडनीय अपराध है क्योंकि ये विमान की सुरक्षा को प्रभावित करता है। आपके सहयोग के लिए धन्यवाद। आपकी सुरक्षा सबसे महत्वपूर्ण है और हम आपसे अनुरोध करते हैं कि आप हमारे साथ। हेलो फ्रेंड्स, तो माबोरै दं नोंसोरो? नै आं दा एयारपर्ट मोनफैबाय। माने आं दा भिडिअखौ गोलाव खालामला साननानै बेनिखायनो डाइरेक्ट एयारपर्टनिफ्राय लाबाय। ओमफ्राय नै आं दा डाइरेक्टलि माने बर्डिं पास बख'सिगोन। नोंथांमोना नायनो हागोन नै बर्डिं पास बख'नायाव मा मेसिनाव देखायो। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। आरो मेसिनाव बख'नो माने आइडिया मोनाबा गोदानबा माने डाइरेक्ट बे रिसेपसनावनो मोनखायो आरो जेबो सिन्था खालामनाङा। ओमफ्राय आं दा बख'बाय बर्डिं पास। ओमफ्राय आं दा मोनबाय नै बर्डिं पास। ओमफ्राय बेखौ लानानै आङो हाबलांसिगोन आरो सिङाव थाबायलांबाय थानोसै। ओमफ्राय नै आं दा लिफ्ट गाखोबाय। डाइरेक्ट फैबाय आङो माने गोलाव खालामला भिडिअखौ साननानै। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम आंजों लोगोसे दसे सम नायलांफाबानो जाबाय। माने मोनफ्रोमबो बर्डआवनो नायनो हागोन आरो नोंथांनि फ्लाइटआ बेसे टाइमाव खारो। नैबेनो जाबाय आंना गुवाहाटि, बेंगलर टु गुवाहाटि 5:15। ओमफ्राय दा आङो गासिबो चेकिं खालामखांजोबनायनि उनाव माने हाबबोबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोननो एसे शपखौ देखायनोसै आङो सिङाव माबायदि, ओरैबायदि डेन्जार समायना रमायना। माने गानग्रा जोमग्रा गासिबो जानाय लोंनायनि आंखाल गैया आरो। माने आंखाल होनोबा जोंना फैसानि थाखायल' आंखाल आरो। नायनो हागोन नै नोंथांमोना एखेबारे माने गिदिर माने शपिं मल बायदि एकदम डेन्जार माने एभेलेबेल आरो। नोंथांमोना मा बायनो गोसो बायहैनो हागोन आरो बाहाय थांनानै। माने दामा हले डेन्जार जाखायो आरो। नोंथांमोना नायनो हागोन नै जायगाफोरखौ एकदम स्टेन्डार्ड। मोजां सिङाव। ओमफ्राय नोंथांमोनाबो मालाबाफोर थाङोबा खना खनला बेरायनो दाबाव आरो। जेबो टेनसन गैया बेरायनायनि थाखाय। नोंथांमोना बेरायनो हागोन आं जेरै बेरायदों बेबायदिनो। आंबो दा नै गोसो बायदि फ्रि बेरायबाय बिन्दासनो एसे नायदिंलाबायबाय। माने भिडिअआ गोलाव जागोन साननानै आङो माने माखासे बुस्थुफोरखौ आङो खेबनाय जायासै आरो। जाखिनि खेबदों भिडिअ बानायदों नोंथांमोना बेखौ नायनानै लादो। जायगाफ्रा नै एकदम सलिड। थांफिनसै। ओमफ्राय दा आङो आंनि फ्लाइटनि माने गेट गुदियाव थाहैनोसै आङो। दा आंनि फ्लाइट गेट नाम्बारा जाहैबाय 24। आं बे गेटआवनो जिरायनानै थानोसै दा। ओमफ्राय जिरायनानै थानानै टाइमा जाथ'वाखैमोन नालाय बेनिखायनो आङो ओमफ्राय दा दसेनो दखानाव माने एयारपर्टआव माबायदि मोनजायो होननानै जानायनो नागिरबाय आरो ट्राय। ओमफ्राय दामा नैबेखिनियावनो आरो। नैबेयाव नायनो हागोन। नैबे माने बार्गार मोनसे, ओमफ्राय नैबे आलुनि सावनाय मोनसे, ओमफ्राय जुइस मोनसे आरो। ओमफ्राय बावनो 647 लादों आरो नैबेखिनियावनो। फाग्लासो। ओमफ्राय जानायाथ' थावखाया। नोंथांमोना जेला सेला माने गोथाव जागोनदां होननानै साननानै जानो नाङा। माने हायोबा जाखानानै थां गोसोबायदि। माने जुइसफ्रा एसे लोंजागोन आरो। ओमफ्राय जानाय बेसादफ्राथ' थावखाया। ओमफ्राय दा आङो जाखांनानै डाइरेक्ट माने फ्लाइटआव गाखोफैबाय। ओमफ्राय दा नोंथांमोना नायनो हागोन नै सिंनि कन्डिसनफ्रा माबायदि। माने इन्डिग' फ्लाइट बियो। आं जे फ्लाइटआव गाखोगोन बे इन्डिग'। माने सिटआ मोनथाम थायो। आंबो दासो बेसो फार्स्ट टाइम आरो आं गाखोनाया। ओमफ्राय आंना सिट नाम्बारा जाहैबाय 26A विन्ड' सिट। माने सासे मानसिया आंनि सिटआव जिरायनानै दंमोन, बेनिखायनो आं बेखौ ओरै लेंहरनानै माने आं जिङाव जिरायहैबाय आरो। ओमफ्राय नै नायनो हागोन माने पेपार माबा माबि दं आरो। नोंथांमोनहा माने बेखौ नायनो हागोन। फरायनो इन्टारेस्टबा फरायनो हागोन। ओमफ्राय नै माबा मोनसे जायोबा माने मा सिस्टेमाव थानांगौ, मा पजिसनाव, बेफोरखौ देखायबाय आरो। ओमफ्राय नै
नमस्कार, आलदा आलदा हमारे सभी इंडिगो फ्लाइट ब्लू आरो चिप आकाश मेंबर्स का आयार हार्दिक स्वागत है। ओमफ्राय आंनिया जाहैबाय धन्यवाद। indigo Ladies and स्टार्ट जाबाय gentlemen, आंना boys and फ्लाइटआ girls, we ओमफ्राय दा नै extend a रानिं warm जाबाय welcome to our खारगासिनो हायावनो ओमफ्राय दा नै फाइनालि आंनि फ्लाइटआ गोजौआव बिरबाय माने मोनानि सम नालाय आंनि फ्लाइटआ जाहैबाय फुंनि 5:15आवसो बेनिखायनो नै गाहायाव रिथिरिथाव लाइटसो नुहुरदों ओमफ्राय दा आङो थांनोसै माने गोजौआव बिरखोबाय आरो आंनि फ्लाइटआ नै फाइनालि गोजौनिफ्राय माबायदि भिउ नुयो नोंथांमोना नायनो हागोन नै नायबानो जाबाय। ओमफ्राय दा आङो डाइरेक्ट माने गुवाहाटि एयारपर्टआव सौफैबाय आरो ओमफ्राय आङो आंनि बेगखौ जमदों दा आङो फाइनालि बेगखौ मोनबाय मोननायनि उनाव आङो बेखौ लानानै थांनोसै आङो दा ओंखारलांसिगोन आरो गुवाहाटि एयारपर्टनिफ्राय टेक्सि लानानै आङो 450 थाखानि ट्रेन स्टेसनाव फैबाय आरो गुवाहाटि ट्रेन स्टेसन बेनो जाहैबाय गुवाहाटि ट्रेन स्टेसन दा आं बेनिफ्रायनो न'फारसे दावबायलांनोसै आरो थ' एसेनोसै लोगोफोर बाय बाय।